गाइस आं न'आव थांनो नागिरबाय आरोना ओमफ्राय प्रान्जयखौ ओरैबादि थांनो होआखै गाबनो नागिरबाय दं मानसियानो थांना होनबाय दं थांनावानो थांना गाबसिगोन बे ओमफ्राय नोंथांमोना जोंनि रुमखौ नायदो जोंनि रुमखौ नाय माबायदि गाथ्रा जुना दोनजों बेनि खामानि बेफोरो ओमफ्राय दिनै थांसै आङो प्रान्जय थांना होनबाय दं आंना बोरैबा मोनदों ओमफ्राय फकासबो दंफैयो जोंनियाव हेलौ ब्र' हेलौ आंखौ दोनहैगोन इसोर स्टेशनसिम ना औ दुखु मोनदों गाइस ये जाएगा रे बाबा अरे डायरेक्ट स्टेशन में चल बहुत लेट करवा दिया तुम लोग साले अरे अभी बेराबे कभी नहीं बेराबे करेगा हम लोग गाइस अभी घूमने जा रहे हैं कोकराझार टाउन हाँ बैग से लेके साले कपड़ा लेके घूमने जाएगा अरे अच्छे से चला रहे भाई पूरा वीरे रे गाइस दुरांग कप के लिए बाप रे क्या यस ब्रो यस यस कोकराझार का बहुत बड़ा यूट्यूबर है ब्रो सब्सक्राइब कर देना सो गाइस आंना दा ट्रेना सफैबाय आरोना नैबेनो ट्रेना जेनेरेल डाब्बा लास्टाव ओमफ्राय आं दा थांनो नागिरबाय जोबोद दुखु मोनबाय आरोना ओमफ्राय नै ब्र मोना लोगो हमफैदोंमोन जोंखौ हाय खालामना होदों बहानि होनदों नोंसोरो दुखुमानि क'क्राझार दुखुमा बिसोर आंनि भिडिअ नायनो गाइस जोंखौ नुनानै लोगो हमफैदोंमोन ओमफ्राय दा आंनो थांसै ट्रेनाबो नैबेनो जेनेरेल डाब्बा गोरिब मानसिना बेनिखायनो जेनेरेलाव थांनांगौ जायो मोजां थांदो आदा दे मोजां नांबाय औ दे बाय ट्रेनाबो खारबाय नै बाय बाय क'क्राझार आई मिस यू बाय बाय ट्रेन में भाई लोग मिल गया देखो भाई लोग तुम लोग कहाँ से हो बिहार पटना बिहार सिखा देना है आई लव यू को क्या बोलता है बिहार से हमरा तोरा से प्यार हो गया हमरा तोरा के से प्यार हो गया तोरा जन से प्यार हो गया लगा बाप रे कितना मुश्किल और एक बार बोलो तुमसे प्यार हो गया है अरे ये तो हिंदी बोल दिया तो दा रंगिया स्टेशन मोनफैबाय दाबा ट्रेनाव खयथायाव दं मिथिला दा 6थायानो जाखाबाय आरोना ओमफ्राय ट्रेनखौ दा खयथायाव मोनगोनथाय आं दा ढेकियाजुलियाव वान डे थानोसै ओमफ्राय गाबोन थांनोसै 10थासोआव जायखिजाया आर्मिफोर नायनो हागोन नोंथांमोना नै बा डिउटियाव थांसै खोमा बिसोर पुरा जमा जाजोबना दं ढेकियाजुलियाव हरसे थाबाय दा टाइमा जाबाय 9ता 10:30 ट्रेन दं जोंनि ओमफ्राय दा थांफिनसै आरोना 6ता बा 6:30 बिदियाव मोनहैगोन आरोना जोंनि ट्रेना मोनफैबाय आया इमान ये लाखिबाय देलाय बेन लाखिनाबायब्रा जेनेरेल डाब्बा हाय जामा बेया गाखोआ एसे सिगां गाखोगोन खालि सिट नायना गाखोनांगौ जोंना बिराद सिगाङावमोन गाइस बैयोमोन ओमफ्राय सिगांना जाग्रा माबायानो थाङो ना मायानो थाङो ओंखायनो दा जों डाब्बाखौ चेन्ज खालामबाय आरोना दा एसे सिगाङाव थांसै इखिजा ओमफ्राय गरमबो बिखिजा बिरादनो ओमफ्राय दाबायाबो गुसुंथारना ओंखायनो दा इयो जिरायनोसै सिट नागिरनानै नों साबैसे जिरायनो फैसा बोखो सानै अ गाइस सिमेन्ट सापरि मोनफैलायबाय दिनै बिराद गोबावनि उनाव ओइ फै माबार जोंना लानो फैग्राफोराव बिदिया दं दे जों सिमेन्ट सापरियाव मोनफैमारबायना आं दिनैसो फांखुसो जाबायना गोबाव जाबाय दा नोङो स' गाइस जों दा साइथिं बारलायनोसै आरोना माने दिनै रिल्स बानायनो नागिरदों ओमफ्राय खिजानो बारनोसै सिख्लाफोरबो दं ओमफ्राय नै बासलफोरा फिल्डआव थांनो नागिरदों खोमा नोंसोर बानायगोन नोंसोरलाय मालानिफ्राय फिल्डआव थांग्रा जाखो गरमाव आयु और फर्स्ट में आएंगे ये मेरा है और मेरा ही रहेगा सो गाइस जों लकेशनाव मोनफैबाय अरुणाचलाव हाबबाय आरोना जोङो ओमफ्राय दा रिल्स बानायसै नोंथांमोना रिल्सखौ नायनो गोसोबा आंनि डिसक्रिपसनाव थांदो इन्स्टाखौ फल' खालामदो बेयो मोजां रिल्स आपल'ड खालामो आङो नोंथांमोना नायहैबानो जाबाय थांनानै ओमफ्राय दा जों मा रिल्स बानायदो नोंथांमोना डिसक्रिपसनाव दं नायहैबानो जाबाय बेनो आरोना बेखौनो दिनैनि थाखाय बायना लाबोदों आं रिल्स बानायनाया ओह यार ये कितनी औसम है जादिया मिथिखाबाय आं
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। फुलखौथ' आङो होखाया इन्स्टायावसो नुगोन फुलखौ इन्स्टायाव होदो नाहै रिल्स बानाय जोङो 2 घन्टा 3 घन्टासो जाबाय आरो ना जायाबो जाया ओमफ्राय दा जाबाय आरो ना थ' नोंथांमोना बे रिल्सखौ नायनो गोसो जादोंबा डिसक्रिपसनाव थांदो आरो नायदो नोंथांमोना आरो फल' खालामना फैबानो जाबाय गाइस माबादि नुदों नायबानो जाबाय दे गाइस सिख्लायाबो समायनाखा नै नायदो खनसे थांना रिल्सखौ नै गिजाबो दं सासे इखौबो बानायनो नागिरदोंमोन आङो ओमफ्राय बे दिनै गरमखाय बादोंनो आंनि पार्सनेल रिल्सआ जाबाय ओमफ्राय दा बिसोर सानै बानायनो दा लिपसिं भिडिअ बानायो होनदों ओमफ्राय बानायना होनोसै आं बिसोरखो बिबा आंनिखौ हमनो हाबाय एबार आंबो बिनिखौ हमना होनोसै बे दै दंबाथाय थाङा दे आं खिन्थु फोथारा साफामोन आरोना नै बियो ओमफ्राय नैयो दै दंनो जेब दै दं खोमा ओइनै दैयानो दंखायो इनै नुहुरखाथारदां ओमफ्राय दा बिखिजाबाथाय बानायनो हाबा मोजां जागौमोन फोथारा लकेसना मोजांमोन नालाय ओमफ्राय बै थाइजौ दंफां सिङावबो जि मोजांमोन बनायनो नैयै दा माइ गायदोंना बियो मालायनि आलिखौ दा गायथ'वा गोरलै जानांगौ दा रिटार्न थांफिननोसै मोनाहांबायबो 10 थाबानो साना हाबजोबसिगोन नै सानाबो गैखाथारला ओमफ्राय दा जों गिदिंना थांफिनजोबनोसै ओमफ्राय नोंसोर आंनि ब्लगखौ नायगोन ना नायालै सिख्लाफोर नायो मा चेनेल नामा आंनिया मादे कफि ब्लग आं भिडिअ सोंबाथाय नों दाबो नायाखै होनखोबा मा भिडिअखौ नायदों नों बुंलाय नायबाय आरो जिखुनु मोनसे मा भिडिअ नायदों बुंलाय आं दा मैया दाख्लै आपल'ड खालामनाय मा भिडिअ नायदों नों आं गोसोआव लायाखैना नामखौ आं मानसियावबो दंमोन आं मोनथिया नुबाय गाइस बेनो जाबाय आंनि भिडिअ नायग्राया यानो हमना मोनो मा भिडिअखौ नायदों होनबाय आं अबाव दंमोन बेखौबो मिथिया नायो जिखुनु जाया नायो आं न'आवनो गैबावामोन ओमफ्राय दा इसोर बोरै आंनि भिडिअ नायखो होनखोथाय एफा गोजानाव थांना भिडिअ हेगारदों नायाखै नोंसोरो नायोथ' न'आवनो मैया सानसे ना माल'सो जाबाय आं मोनफैनाया अब्ला नायाखै नोंसोरो नायोलै नायो आं बारा एसे नामफोरखौ नायफ्लांनाय लाङा सिख्लाफोरा थगायबाय आंखौ दुखु मोनो नोंसोरनो शेयार खालामा जोंनि सापर्टनि जानानै जियानो जा गाइस 50K जाबाथाय नैबे फोथाराव फैनानै केक हागोन आं गाइस कसमसे बुंदों आं नैबे भिडिअ'आवनो बुंना दोनखाबाय नोंसोरखौबो लेंगोन आं हसा बुंदों आं नैबे फोथार ब्लांब्लाङावनो ना नोंथांमोननो भिडिअ बानायनानै देखायगोन आं नैबे केक हागोन आं बिसोरबो थांबाय आरो ना ओमफ्राय आङो भिडिअखौनो स्ल' मसनावसो लाफ्लांना होदों ओंखायनो दा काट खालामनो गोनां जाबाय ओमफ्राय दा जोंबो थांसै इनि रुमाव थांसै बिराद मेंबायबो ना अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।